हेलो लोगोफोर खुलुमबाय गासैनिबो हेपि निउ इयार दिनै जानुवारि 1 तारिख 2023 आ थांबाय 2024 आ मोनफैबाय गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय सोरनिबाफोर गोरोन्थि माब्लाबा मावफ्लांदोबा सोरखौबा माबाफोर बुंफ्लांदोबा निमाहा खालामना होबानो जाबाय दिनै गोदान बोसोरनि जों पिकनिक जानो थांनो ओंखारदों र' मामसे गुफुर दं पिकनिक जानो थांनो ओंखारदों जोंनिया पिकनिक जानो थांसै भानु दाबा हेपि निउ इयार ओइ मा बेलाय मारना लादो खेने गननो थांनो ओंखारबाय दायो थांनोसै जों पिकनिक जानो थांसै जोङो नोंथांमोनाबो जानोबा फैबानो जाबाय हेपि निउ इयारनि जानोबा फै जों अमा बेदरजों आरो मा दं बैलार आरो मायै आरो ओंखाम दालि मैगं पियास थाव संख्रि फानजालु हालदै दाउदैबो दं दाउदै जानो फैबानो जाबाय जोंनिया लैथोखर रजाया दुब्लियावसो बिराद साखोसै मोनसि नोंथांमोनखौ दा खिथिगोन र' नोंथांमोना नायबानो जाबाय बाय बाय अमा बेदरा नै जोंनिया 10 केजि ना बेसेबां 10 केजि 10 बेखौ केजि गेजेराव दोनङाब्रा इलेक्ट्रिक थांनोसै जों अमा बेदरखौ लानानै साइकेलसो जोंनिया मालायनि बायदि कारबो गैजे साइकेल सालाय दखानाव नांबा गोसो जायो जों बिदि नेयै थांबा थाबा माखासे पिकनिक मोनजायगोन आखायानो गैया मोनसे पिकनिक मोनजाहैनो बास जोबाय आं मोनो बिथांमोन अंखर खाङाखैना गासै होननानै नै जोंनिया पिकनिक जानाया फैबाय खासे बै बस्था माला दै बस्था माला दो मैगं बेपारी खातरासो खेनाया नाय रौतानि मैगं बेपारी बुधबार मंगलबारलाय गामोन नै जों खाथामनि साइकेला बिराद खाथ्रा दे बेनिया बेलेग जा बे मिलिया जोंजो मानसिया गाहायना बिथांनिया साइकेला हेलो लोगोफोर जों नै दायो पिकनिक जानाय जायगायाव मोनफैनानै आलुबो हाबाय नै लोगोफोरजों गासैजोंबो जिरायबाय बिथाङा जि डायलग होखादों सासे साहा लोंगासिनो दं आन्दाया आलु हाबाय थादों बर' कसारिन करे बेनि नामा बर' टाइटेला कसारि बेनिया दख'नानो नामा नोंनिया मा नाम बेनिया नै जोंनिया बिथिं दङ दायो बेयो निमोन्दु आरो नै बियो लाइ बेखौ भाजि संगोन लाब्रा आलुजों मा होगोन नै बे दालि आरो संख्रि नै जों बेयावहा लाइफोरखौ बासिबाय थादों जि मोजां नै लाइया गोदोरनो गोलाव गोरलैसो गोदोरबाबो साहा फुदुंदो नै साहा नैया भानुजों आंजो माबा देगोया जादों सामब्राम गुफुर देदो सामब्राम गुफुर देगोया जादों जोंनो भानुजों হে ছোৱালী কি কৰি আছা फंबाय नै बिथाङा लांसै बेखौ बे फुनसिनो 18 केजि हल ना अमा बेदरा
17 কেজি অমা বেদর ব্রয়লার কেজি 3 কেজি 20 কেজি যাবাই ন টোটাল চাবা লাবকে শুনো জুইজি বেশি হই এই ফুটো দিছিল ওলাই যাম আর কিবা বাড়ি যাতে ভাঙি পড়িব আহিলে আৰু এদিন মই জানো যে আহিলে ভাঙো Spiderman habna dongmon পুরা পরবাতে দেখেন মানে দিনা mana mana purba jaka তুমি আহি তুমি আইছে প্রিয়া কত হ্যাঁ ও নাই অমা বেদর খাই খাই সকলো দিছে চাগে কেতে নাই বেদর সংবাই থাকদে বেয়া অমা বেদর সংদে বিথাঙা Ini bebo dong. Medali megong. Daling kri. Suami ni kena? Gak tahu sekarang dali ya. নিরামিষ আছে Oh, mira-misau. Bicara kan ni jenis kami ngosong tu ni. Gak tahu song na deh. Belai ke kena? Oma mi dorau. Nah. I think oma kau baca dah. Ne, bener rames bhaji. Beboiler. Bo. দে এটা ইন্ডোন দিনি কিবা যে দে দিছে কয়া দে কি Tamam thau dong khoi no. O me jemar thau thakagen. अभी तो मेरा मोबाइल मिला है बिथाङा अमा बेदर खावनो रेडि खालामबाय थादो जि खस्थ' खालामदो माखौ मोनाखै बुजिम दे মাংস কালিকে গে পুরিও মাংস अ बेयाव हाबाय थादो न ইমান ডাঙৰ ডাঙৰ হাত দি আছে ঐ চা এটা সব হাত দি পুরা একে ফের বললে ভালো এটা সব হাত দি अमा बेदर खावदो नै गपसो लागबाय थानांगो ano sor labnai biko iman haat di आं गेदेर लाबोनाय दोन आंनिया कुरा अ दान सार बिथाङा नै जोंनिया फोटो बोखांनो दे इसोरखो दे आदा नाय